साबोना हुबाय दैया फिबाय बेनिफ्राय नैबे जेजों हुबाय मोदोमखौ नैबेबादिसो लोगोफोर आंना हुखांबाय लोगोफोर आं दा दुगै लोबै रेडि जाबाय आरोना गानै जोमनायनै गस्ला आखाइ गोलाव गानबाय नै आर'नाइ गामसा गानबाय आर'नाइ गस्ला लाबाय ओमफ्राय नै मबाइलखौ लाबाय इउटुबार जायोबा बा भिडिअ बानायोबा माबायदि गंनै गंनै मबाइल नांगौ नै लोगोफोर गंनै मबाइल नांगौ गंसे मबाइलजों कभार खालामनो हाया बिदिब्ला लोगोफोरजों बाथौआव थांनोसै ना हेलो लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोरा जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायगोन होननानै आसा थाबाय दिनै आघन मासनि 9 तारिख नभेम्बरनि 26 तारिख आरोना लोगोफोर दिनै जोंना जयपुर गामियाव रायजोफोरनि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि सोलिदों जाहाथे बेयावनो आं थांनो ओंखारदों लोगोफोरा जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै A few moments later आं दा जोंनि जयपुर गामिनि बाथौसालि मोनफैबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला जों नायना लानोसै ना नै ओरैजाय आर'ज गाबनाय हाबाफारिया सोलिबायानो आं फैनाया एसे गोबाव जाबाय लोगोफोर A few moments later नै ओरैजाय लोगोफोर बावनाय थिनाया जाजोब्बाय आरोना नै ओरैजाय थालिर दं प्रसाद दं बेनिफ्राय नै ओरैजायबो प्रसाद दं लोगोफोरनो इसोरफोरनो बावनाय थिनायखौ होजोब्बाय आरोना नै इयाव थालिर दं लोगोफोर नै बेनिफ्राय नै इयाव प्रसाद दं आरोना गोदै गोबाब बुट माबा माबि दं नै इयाव गुनिया भुजिया दं आरोना मेथाइनि नै गुनिया बेनिफ्राय नै इयाव दङ इयाव नै भुजिया दं बेनिफ्राय नै ओरैजाय इयो मेन बाथौ आरोना लोगोफोर बाथौखौ दिनै दुमदिया आरोना लोगोफोर नै ओरैजाय गोबां फिथाइ सामथाइ होना दोनदों आरोना थालिर गय खिलि आपेल आंगुर गोबां बुस्थुफोरखौ होना दोनदों आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजायनो नायना लाबानो जाबाय ओरैजायबो नैखौ खांख्ला थुनाय होनो आरोना लोगोफोरनो नै बेबायदि बियो जाहैबाय खासि हाग्रा आरोना लोगोफोर बेयावबो नै आगदाखि थायो दै नै बेयो हौवा नै हिन्जाव नै हौवा आरोना बेबायदि जरा थायो मोनसे नै बेबायदि खाथबनाय ओमफ्राय मोनसेया नै बेबायदि आरोना लोगोफोरनो नै बेबायदि जरा थायो आरोना लोगोफोरनो बेनिफ्राय ओरैजायथ' फिथाइ सामथाइ गुथे बावनाय थिनाय होना दोनजोब्बाय नै लोगोफोर ओरैजाय इयो मामोनलाय इयो माइनावमोन ना ओमफ्राय बे माइनाव ना ओमफ्राय नैयो बेखौ मा होनो आलिनि सोरां नैबे आलिनि सोरां ना मा होनो आं बारा मोजां मिथिया दे लोगोफोर बेनिफ्राय नैयो माइनाव जाहैबाय नैबे बिथाङा गुरु आरोना देउरि गुरु बिथाङा नैयो माइनाव नै लोगोफोर ओरैजाय आर'ज गाबबाय दं आरोना A few moments later आर'ज मेथाइ खनखांनानै खुलुमनाय हाबाफारि सोलिबाय दं नै बाजैमोना ओरैजाय दा खुलुमनो लाबाय ओमफ्राय नै ओरैजाय देउरि बिथाङा ओरैजाय जिरायना दं नै आर'ज मेथाइ जोबखांनानै लोगोफोर दा जानाय लोंनायाव मुखुब जाबाय आरोना मानसिफ्रा नै ओरैजाय ना बाथोन एवना दोनदो दै लोगोफोरनो ओमफ्राय नै ओरैजाय बुट दं नै रायजोफ्रा नै मा जादों नोंसोरलाय ओंखाम गोरलैनि आघन मासनि ओंखाम गोरलैयानो ओंखाम गैया मा माथो दं होनबालाय गारि गोदान लानायनि गामियाव सोरबा गारि गोदान लाबोदों पार्टिबो होबादो माने दे होमबा नै ओरैजाय लोगोफोर नै ओरैजाय बुट लादों नै मालाय बुट जादों बिसोरो
सिया मा खालामदोंलाय नै गोजाबो गोजाया मानि उन्दैयो लाला गारि गोदान लानायनि थाखाय दिनै अपेनिंआव माने लाल बोदो आरो ना लोगोफोर बाजै मोनानो नै ओरैजाय ओंखाम गोरलै जाग्राफोर आरो ना इयो नै ओरैजाय आबौमोना आबौमोन जेसो रायलायनो र' आबौ मा खालामदो जिरायदों दिनै मानि थाखाय मानसि जमा जादों होनना बुंदो आघन मासनि ओंखाम गोरलै आघननि 9 तारिखाव ना आघन मासनि 9 तारिखाव दिनै ओंखाम गोरलैदो आरो ना आदा दं नै आदायाबो ओरैजाय बुद लादो ओमफ्राय नै ओरैजाय गोजाबो दं आरो ना लाला माबानि होनदों नामा गारि अपेनिंनि होनदों नामा दे होमबा नै ओरैजाय आबौमोना आदैमोना जिरायना दं आरो ना ओरैजाय थांनि र' नैबे आबौजों रायलायनि आबौ दिनै मा जादों होनना बुंदों मानि थाखाय मानसि जमा जादों थारमाने जोंहा दिनै बोखावै धेमाजि जिल्ला बरदलैनि आनसलिक एबा बरदलैनि बियाबाव जोंहा आनसलिकआव मोनसे सायख'नाय जादों कि मोनसे कालार आघन दाननि 9 कालार खालिनो मोनफ्रोमबो गामियानो रायजो राजा खौसे जानानै गोथार थानसालियाव गिबि जाजेननाय ओंखाम गोरलैखौ बाउथिनो खावलायनायलाय बे फोरबोखौ दिनै जोंनि जयपुर गामियाबो गथ' गथाय बोराय बेन्थ गाजा गोमजा फैनानै बे फोरबोखौ फालिनाय जादों आरोखि बे आनसलिकनि थिननायलाय बेखिनियानो बेयाव गोलाव जेबो ओंथि गैया बे आघन मासनि 9 तारिखावनो ओंखाम गोरलैखौ गासिबो बाथौहारि रायजो राजाफ्रा होनांगौ होननानै नोंथांनिफ्राय माबाफोर बुंगोन नामा बेखौथ' आं मोजां मोनदों मानो होनोब्ला जिफोरा बिबारजों न'आव बावो बे ओंखाम गोरलैखौ जुदि बे बिबारजों फालिग्राफोरखौ ओरैबायदि मोनसे खावलायदों जुदि न'आव उसुबिदाबा नैबे दिनैनि कालारावनो बे बिबारजों बावग्राफोरा बे रायजोजोंनो लोगोसेयैनो थानो हागोन होननानै बेखौ सिगाङावनो बुंथिना दोननाय जादों गिदिर गोलावफोरा जोंनि बरदलैनि बियाबाव मोनफ्रोमबो गामियानो बे फोरबोखौ फालिनाय जादों आरोखि गोजोन्थों मा खालामदों नोंलाय बाथोन जादों ना बाथोन जादों लाजिदोंसो नामा नोंलाय नै लाजिबावलायदोसो सेरेबसो नामा ना बाथोनसो सेरेबसो नै लाजिबावलायदो साला हर जालायलायबाय आरो ना लोगोफोर भिडिअनि जोबनाय बाहागोखौ खालामनो होनना नेबाय थानानै दहाय सानाव आङो आइफन मबाइलजोंनो भिडिअ खालामदोंमोन नालाय नाथाय आइफन मबाइलखौ नेनानैनो गोबाव जाबाय फिसाजोआ फटक साफायनो भिडिअ खालामनो होननानै आंनि बे आइफन मबाइलखौ लाखिदोंमोन आरो ना लोगोफोर एन्ड्रइड मबाइलाथ' दं गैया नङा नै नाथाय दहायो आइफनजों खालामबाय जिथिया आइफनजोंनो खालामनांगोन नालाय बेनि थाखायनो आं नेबाय बिदि जुदि आइफनजों ससे एन्ड्रइड मबाइलजों ससे जुदि बानायोब्ला भिडिअनि क्वालिटिया बेलेग बेलेग जायो दै लोगोफोर बेनि थाखायनो आइफनजों बानायबाय हिसाबै आङो आइफनजोंनो बानायनोसै होननानै दासिम नेबाय थानायाव मोना जालायबाय आरो ना लोगोफोर आं दा दंफैयो नेशनेल हाइरड खाथिनि मोनसे रेस्टुरेन्टआव आरो ना लोगोफोर बे रेस्टुरेन्टआवथ' आं गेजेर गेजेर फैनानै भिडिअ होबायानो थाखायो नाथाय दिनै मोना बाहागोआवब्लाबो भिडिअनि जोबनाय बाहागोखौ बे रेस्टुरेन्टआव फैनानैनो भिडिअनि जोबनाय बाहागोखौ खालामनो होननानै फैबाय आरो ना लोगोफोर अब्ला बिदिबा जोङो दा टाइमा बेसे जाखो नायना लाग्रोसै दे लोगोफोर नै 6:07 जाबाय आरो ना लोगोफोर नै गोबां गोबाव जाबाय दै लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।